बारा गोजानथ' गैला एजा साइडआव न'नि साइडआव दासो हेवनानै फैखांबाय So guys, welcome back to my channel and another vlog. So guys, nonton buंनानै नि दाथ' माखासे खामानि दंमोन आं लासै-लासैनो बुंलांगोन र' खिन्थु नै सिखारनाय लोगो-लोगोनो आइया ओइजाय मा खालामगासिनो मिथिबाय मामोनलाय बे खान्थाल बेगर ओमफ्राय आरो जा मैखुन लानानै फैबाय दहाय दुब्लियाव जोंनिथिंजाय दा बिराद ओंखारसोदों खेरखासे नोंथांमोनथिंजाय ओंखारदोंना ओंखारा दा साननैसोनि गेजेराव जोंनिथिंजायथ' दाखालिनिफ्राय ओंखारदों नामा ओमफ्राय जाबायबो दं दैलि जाबाय थानाय जायो सोरांबानो खानो थाङो सोरांबानो खानो थाङो अमा आदार फुंनि गावबा गाव खामानि मावगासिनो बिदिनोलाय देब्रा बेना अमाया ओरै मासे आरो बै मासे खाना दोनदों अमा आदार होनाय ओमफ्राय दा दसे थानानै मा खामानि दंबावो आं नोंथांमोननो बुंनानै होगोन दं बिराद खामानि दं दिनैनि गेजेराव ओइलाय वाटार साप्लाइबो दै फैलायबाय दासो फैजेनदों बैयाव दै जमायनि र' दासाननैसो अखा हानायजोंथ' दै गैखाया नालाय बेनिखायनो दा दै जमायना लायाबा उपाय गैया दा मटरबो सालायनाय नङा कारेन्टआनो फैनाय नङा दासाननैसो अखा हागासिनो दंना ओंखायनो बेजों दै फुल खालामना लानि टेनसन गैला आरो दा So guys, बेनिफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै नि दाखालि बयनि भिडिअ बुंदोंमोन आङो जेब्ला मेगन अपारेसन खालामहैदोंमोन ना आइनि बे समाव बुंदोंमोन बेसेबांखिनि थांदों बेसेबांखिनि थाङा बुंनानै होननानै मानोना गोबां मानसिफोरानो दा बानायनो गोनां दंबावो ना सोरबा फैसा थाखानि थाखायसो मानसिफोरा बानाया खिन्थु प्रब्लेमाथ' गोबां मानसिनावनो दं जोंनि गामियावनो गोबां दं खिन्थु फैसा थाखा माखासेनि थाखाय बानायनो हाया जाना दं माने खरसाखौ मिन्थिनो गोसो जायो बेनिखायनो आं बुंनानै होनि दा आंबोथ' सप्तासे जाबाय दिनै ना सप्तासे जाबाय 10 दिन जाबाय ओमफ्राय हिसाबा दाखालि बोरै मोनथाय दा बावबायसो नामा जायखिजाया बुंनानै होगोन आङो टटेल फैसाया 27 नङाबा 26 बिदि मोननायाव थांदों आरो ना 26,000 नङाबा 27,000 गेजेराव थांदों फैसा खरसा खारनाया ओमफ्राय एसेबांखिनि फैसा खरसा खारनाय नङामोन मानो होनना बुंबाथाय आं गारि भारा लांदों सानथाम थांदों न'निफ्राय ना दा बेखौ माने आं बुंनानै होगोन बबेयाव बेसेबांखिनि फैसा लादों माने फारसेनिफ्राय बुंनानै होगोन टटेल बिसिम थांदों आंनि एक्सट्रा खरसजोंसो थांदों दे माने ओरैनो जानाय लोंनाय मानायफोरजोंसो 26-27 फैसा खरसा थांदों आंनि खिन्थु बेयाव मेन खरसाया मेगनाव थांदो बेसेबांलाय लेन्स सोनाया 12,500 खारदों ओमफ्राय माने बुरजानिबो दं 12,500 स्टार्ट जायो 9,000 स्टार्ट जायो दे ओमफ्राय 12,500 सेकेन्डमोन ना बेनिफ्राय 15,000 20,000 बिदि दं आरो नों बबेखौ लानो खिन्थु जोंहाना आइना आगोलाव फार्स्ट सोनाया 12,500 मोन ना ओमफ्राय बेखौ 12,500 खौ सोबाय नालाय बेनिखायनो नेक्स्ट टाइमावबो बेखौनो मिलायनानै सोना होदोंसै होननानै 12,500 खौनो सोबाय खिन्थु अभारबो सोनो हायोमोन होननानै बुंदों थेवबाबो माने बे आगोलनिजोंनो समान लाबाय आरो जोंहा ओमफ्राय बेयावथ' 12,500 खारबाय बेनिफ्राय डाक्टरा आंखौ टेब्लेट गरबा लाबोनो होदोंमोन बेयाव 400 खारदों ओमफ्राय आइनिफ्राय आरो 2,000 फिस लाबावदों माने मानि थाखाय मोनलाय 2,000 फिसा जानो दे ओमफ्राय फार्स्टआवनो माबा लादो 400 लादों ओमफ्राय 400 लादों ओमफ्राय 400 लानानै आरो उनाव बै नासा 2,000 लाबावबाय ओं माने नाम माबानायनि आरो ओमफ्राय आरो बेयाव सुगारबो नायो सुगार नायनायनि मानायनि थाङो ना थांदो आरो बेजोंनो सुगार नायनायाव 150 लादो आरो ओमफ्राय सुगार नायग्रोना लाग्रोनांगौ बिसोरो एडभान्सआवनो नायग्रोना लाखायो प्रेसार नायग्रोयो ओमफ्राय फार्स्ट सानथाम थांनाय जादों बोरै होनोबाथाय फार्स्ट थांबाय बेखालि सुगार बायदिसिना नायबाय ओमफ्राय नेक्स्ट खालि थांबाय मेगनखौ अपारेसन खालामबाय ओमफ्राय आरो बेनि नेक्स्ट थांबावदों बेयाव मेगननि पार्टि खालामना हरोना बेखौ खेंनो थांदों आरो ओमफ्राय टटेल जोंहाना डाक्टरनि खरसाया टेब्लेट बायदिसिना लानानै 21,000 खारदों दे टटेल ना 21,000 खारदों ओमफ्राय बाखि ओरैनो 27,000 थांदों होनदोंना बे आंनि एक्सट्रा खरसजोंसो थांदों मेगनाथ' 12,000 लायो खिन्थु बायदिसिना खालामनायावनो बिसोरो माने 21,000 बिल जाहैयो आरो मेगन थाइसे बानायबाथाय बोरै नांखो दा मेगना दालाय एसे मोजां नांदों आरो नुबायना नुदो आगोल नुथ्रामोन दा नुबाय नुथ्रामोन आरो फारसे नुयोमोन आरो बे फारसेया फार्स्ट आगोलाव खेबसे बानायखांबाय फारसेखौ ओमफ्राय
बे मोनसेया नुला जालायदोंमोन आरो बेखौ बानायबाय दा मोननैबो क्लियार आरोना मेगना नुजोब्बायना ओमफ्राय दा आरो खेबसे चेकआप दंबावो चेकआप खालामनो थांबावनांगौ खेबसे दिनै थांनांगौबो 10 दिनसोआवनो फोरोंदोंमोन आरो जिखु जाया गाबोन सानदे ओमफ्राय समबारबा समनियाफोर बिदिनो सम लाना थांगोनसै आरो जिखु जाया दा आं बुंनानै होबाय बेसेबांखिनि खारदों सोरबा जुदि आरो दंबाथाय आजादि थां जेबो प्रब्लेम गैया आरो जों सोरबा जुदि मिन्थियाखैबा खाथि खालाना जोंनि बेयाव थांजायो हजायाव थांजायो हजायावनो थांबानो जाबाय बारा गोजान नङा ओरैनो 60 किल'मिटारसोल' गोजान जागोन जोंनि लांहिनिफ्राय हजाया ओमफ्राय खाथि खालानिफ्राय बा बेयाव थां ओमफ्राय एसेबांखिनि खरसाबो खारा आरो मेगना इम्परटेन्टथार ना मेगन गैयाबा जेबो गैया मेगना नुलाबा नों मा खालामनो आथिं आखाइ थानानैबो ना फारसेथिंजाय नायबाय थाना खर' गिदिंलायोमोन आरो आंबा बेसेबां दा जिखु जादोला जाबाय आरो बेना बेनोमोन आं बेखौनो माने आङो इनफरमेसन होनो गोसो जायो मानोना गोबां मानसिया थायो नालाय आं नङाबाथ' आं बुङाबाबो आंनि जेबो थाङा खालि आइनि मेगना हामबाय होननानै आं भिडिअ बुंनानै दोननो हायो खिन्थु आङो गासैबो ए टु जेड मोजाङै बुंनो गोसो जायो आं फारसेनिफ्राय मानोना गोबां मानसि बिदिनो मेगना इम्परटेन्टथार मानसिनि सोरबाया बिदिनो गिनानै फैसा बुरजा थांगोन होननानै बिदिनो थायो बाथ्राफोर नायनो हानाय नङा होननानै माने इसां थाङा आरो ना खालि बे थांलाय फैलायावल' जोंनिया एसे थांनाय जाबाय आरो माबायोबाथ' आरो बहुत थांबावोसो खिन्थु बेनो जोंहा दा एसे खम लागायदों नालाय आगोलावनो लागायखाबाय ओमफ्राय गोसो आरो गावनि बेसेबांखिनियाव लागायनो हायो नोंना बाजेटआ हाइबो थांगोन ओमफ्राय नों खमाव लागायबा एसे खमबो थांगोन स' गाइस दा जोङो ट्रेक्टर लिंहरदों बेनिफ्राय जोंहानि बैजाय साइडआव दं जोंहाना न'आथ' बेजाय साइडआव ना ओमफ्राय केमेरानि नै बे बेक साइडआव बैसानि न'जों उनाव बिसानाव दङ जोंहानि दं आरो बे जायहा बेखौ दा जों हेवहैनो नागिरदों hey चलो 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 अब चलो guys बेसेबांबा दिन जालायबाय दिनैसो ट्रेक्टर दांनाया थांलायनि र' खेबसे एवना नायलायनोसै स' गाइस एसे आगोलावनो दं जोंहाना माबाया बे हाया आरो बारा गोजानथ' गैला बेजा साइडआव न' उननि साइडआव दासो हेवनानै फैखांबाय ओमफ्राय नै बेजाय 2 बिगाल' दं बेजाय साइडआव बारा गैया ओमफ्राय बे 2 बिगाया बै जरा दं बेखौ हेवनानै न' उननाथ' साफा बेखौ जुदि हेवबाथाय दिनै जोंहाना एवनाया कमप्लिट जाजोबसिगोन आरो खिन्थु खोथिया दासिमबो फोआखै मानो होनबाथाय दै मोननाया एसे खस्थ' जादों देग्लाय दै सारनानैसो बानायनांगोन ट्रेक्टरा थाव गैला नै बेनिफ्राय थाथ'बाय नै मैखुनबो मोनदों मैखुन दा खाहैगासिनो दंथारो बिदिनो नागिरबाय थाबा बिराद मोनगोन दां बिजि मैखुन नारा मैखुन होनोमोनथाय नारा मैखुन खोमा थाव सोदोलै थाव ओइ